आंनिसिम दिपेन बर' आरो खनिन बसुमतारी एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया आंनाव फैदोंमोन। गोरोबनायनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै मा बुंफैदों लाइभ भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। आरो बिनि गेजेरजोंनो मोगा मोगि चन्दन ब्रह्म बिथां साराबो गावनि माखासे बिबुंथि होनाय भिडिअखौबो आं नोंथांमोननो फुल प्ले खालामनानै होगोन। बिनि उनाव मोगा मोगि मा बुंदों बिथां हाग्रामा सारा नैबे भिडिअखौबो निस्सय देखायगोन। रायजो राजाया साफ्रोमबो मिथिनाया गाहाम। निफ्राय इउपिपिएलसिम डेपुटेसन हरदों होननानै बे बेलायाव बे खोथा जानो हाया, बेखौ बुंलानाय राव होननानै बुंजायो। बेवहाय जेबो ओंथिबो गैया, बिदि घटनाबो जाफेरा। दा बे बुंनायाव जबाब होनांगौ, बिनि फिननाय होनांगौ होननानैबो आं साना। बेफोर मोनसे ओरैनो माने फाथ्ला एबा रेजें मोनसे फाथल उपरुङा होननानै जेखौ बुङो आरो थुलुंगा मन्तब्य आरो बिदिजों समाजा उन्नति जाया आरो बेवहाय जेबो गोथौथि गैया। आरो बेबायदि परिबेसजोंनो बिदि बुंनाय बिनि सिन्थाधारा बिदि फाव फेसनानो बिपिएफ राजनैतिक दलखौ माने फोजोबस्रांनायनि मोनसे मुल खारन। दिनै बिपिएफआ जोबनो थांनायनि खारना जाहैबाय बेबायदि सिन्थाधारा, बेबायदि बुंनाय, बिदि फाव फेसनानो बिपिएफखौ फोजोबनायनि लामायाव लांगासिनो दं। फैबाय थानाय समफ्राव नैबे इउपिपिएल हानजाया एबसोल्युट मेजरिटि लानानै सरकार खुंगोन सानो ने नोंथाङा? दानि जि परिस्थिति, आंहा मोनसे बिस्वास दङ जे बिटिसिआव गभर्नमेन्ट दानो थाखाय जेसेबां मेजिक नाम्बार नांगौ बे मेजिक नाम्बारखौ इउपिपिएलआ एबाराव मोनगोन। रायजो राजानिसिम मा खावलायनो थागोन जे नोंथाङा इउपिपिएलनि सरकारखौ गोख्रों खालामनांगौ खालामनाङा? जेला मोनसे सरकारा एबा गभर्नमेन्टआ गोख्रों जानो हायो होमब्ला गोबां रायजो राजानि थाखाय मोनसे मोनसे स्पष्ट सिद्धान्त लानो हायो, गोख्रों डिसिसन लानो हायो, होमब्ला रायजो राजानि अभाब अभिजोगा पुरन जायो। आरो मोनसे जिनिसखौ आं खावलायनो लुबैयो नोंथांमोननि गेजेरजों जे राजनैतिक भाबै जोङो जुदि गावनानै थायोब्ला, बिभाजन जायोब्ला बेवहाय एसे अराजक जायो, बिशृंखल जायो, असान्ति जायो, बेवहाय जौगानायनि बाथ्रा थानो हाया। गतिके आइ आफा रायजो राजा जेसेबां दङ जोङो ज' जानि, खौसे जानि। खौसे जानाय, ज' जानाय, गोरोबलायनाया रावनिबो थाखाय बे खथि नङा, बयनिबो थाखाय बे मोजां गोजोन, बयनिबो थाखाय बे मोनसे मंगल आरो मोजां। दिनैनि दिनाव इउपिपिएलआव रायजो राजाखौ मानो फैनांगौ होनना सानो? आं एसे सिगाङाव बुंबाय मोनसे राजनैतिक सुस्थ'था, पलिटिकेल स्टेबिलिटिखौ जोंनो नांगौ। आरो दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गेजेरजों बे मोनसे पलिटिकेल स्टेबिलिटिया जोंनि जायगायाव फैनो थांगासिनो दं। दा बेखायनो जों बयबो जेला जगदान जागोन, ज' जागोन, खौसे जागोन आरो बे गोख्रोंसिन जागोन। पलिटिकेल स्टेबिलिटिया जोंनि जायगायाव जेला गोख्रोंसिन जागोन हेलानो जोंनि अभाब अभिजोगखौ पुरन खालामनायाव गोरलै जागोन। होमबानो जोंनि गोबां सोलोंथाइ बिथिङाव, लामा बान्दो दंगनिफ्राय आराम्भ खालामनानै रांखान्थि बिथिङाव, देहा बिथिङाव जोङो लुबैनाय बायदि जौगासारनायखौ जों मोनगोन। दिनैसो मा बर' जाथि इउनाइट जानांगौ होनना बुंदों। आं बुंबाय आंनिसिम दिपेन बर' आरो खनिन बसुमतारी एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया आंनाव फैदोंमोन, खाम्फाबो दंफायोमोन। रायलायनाया जाहैबाय इउपिपिएल आरो बिपिएफ गोरोबनांगौ, बेखौ लानानै रायलायबाय थादों। खाम्फाबो दङमोन, दिपेन बर' आबसुनि प्रेसिडेन्ट, खनिन बसुमतारी आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि आंखौ लोगो हमफैदों। डिसिसना जाहैबाय हाग्रामा महिलारिजों प्रमद बर'जों मोनसे टेबोलाव जिरायबानो समाधान जाबाय, समाधान जासिगोन, जोबसिगोन समस्या जोंनि गेजेराव जा भुल बुजाबुजि दं। ओमफ्राय आंनाव खनसे लाफैदों नालाय आं बुंबाय आंहा जेबो आपत्ति गैया, आंनो फ्रि, आं रायलायगोन होननानै खोन्थाहरदों। दिपेन बर' दं, खनिन बसुमतारी दं, खाम्फा दं, आंनाव फैदों जे नों जिरायगोन ना जिराया, प्रमद बर'जों रायलायगोन ना रायलाया होननानै। आं बुंदों आंथ' रायलायो, मानो रायलाया जानो, जोंनि गेजेराव ज' जानो आंहा जेबो आपत्ति गैयालै, दे माला रायलायनो खोन्थाबानो जाबाय बिसोरो होनना बुंदों। अ आंखौ रायलायनो होनो ना मानो गावसो खारबाय, जोब्बाय ह गावहासो खारलांजोबबावबाय। मा जाखो बेयो, मा ज' जानाय जाखो बेयो, हा बेखौ ज' जानाय होनो? गावसो मानो खारखो, मानो खारनांगौ बेयालाय? दिनैसिमबो जायाखै, बेवहायनो दङ, बेवहायनो थाबथानानै दङ। बेवहायनो थाबथानानै दं। दिनैसिमबो बे रायलायनाया जायाखै। बे खारामब्ला आं खोन्थायामोन, खिन्थु अपेन खालामबाय आं दिनै। जाबायथ' क्लियार। दा जोंना बेनो, खिन्थु आं स्पस्त बुंबाय, गभर्नमेन्टआ जों दागोनलै, गभर्नमेन्टआ जों दागोन, जों दागोन गभर्नमेन्टखौ। आरो जों खामानि मावगोन, गोबां खामानि मावनांगौ दं, जों मावलांगोन। कमिटमेन्ट होनाय दङ रायजोफोरनो, आरो बिटिसिखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामनो नाजानाया जोंनि थांखि। बे हिसाबै जों खामानि मावलांगोन। रावबो जेबो खालामनो हाया, रावखौबो दागि, रावखौबो गिनाङा, जों दङ, आं दङ। सोरलाय मा खालामबाय नों? जोंबो आन्दलनखारिसो, जोंबो आन्दलन खालामनानै फैनायसै। आंबो सोरनिबा सिङाव थानानै खामानि मावग्रा मानसि नङा जों। दे मथ'थे गोरा जा, सरकारा फैगासिनो दं। दे, thank you, गोजोन्थों।